जिंदाबाद जय यूपीपीएल जय प्रमोद बरो जिंदाबाद प्रमोद बरो जिंदाबाद प्रमोद बरो देखने सावरिया बात हो आगे बाजे बात हो जिंदाबाद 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 प्रमोद बरो जिंदाबाद यूपीपीएल जिंदाबाद स्कुटिनि सिगां मोनफ्रोमबो रिजाल्टआव देरो नाथाय रिजाल्टनि फिथाइनि उनाव नोंथांमोना जेनो बिथांमोननि सानखान्थिया गासिबो फेलार माने एबार नुगोन बिथांमोना बुंनायावथ' गासैखौबो बुंनो हायो किन्तु एबार नुगोन एबारनि रिजाल्टनि उनाव आं बिथांमोननि बाथ्राखौ बुंगोन थैंक यू आङो गासै 15 जोंनि जे समष्टि दङ बेयाव दिनै आंहा मोनब्रै प्रग्राम गायोबा जोबसिगोन आरो बेवहाय आं नुदों आं एबार रायजो राजाफोरजों सावरायदों गाहायाव थांनानै मिटिं खालामदों आरो जेरावबो नुदों जे गुबुन गुबुन दोलोखौ गाज्रि मोनग्रा गासैबो भटआ यूपीपीएलनियाव फैगोन आरो यूपीपीएलखौ गाज्रि मोनग्रा जेबो रावबो गैया साफा सानै गोजौनिया ओरै बारलाय बहा पावार मोनगोन बहा फैसा मोनगोन बिदि सोलिबाय थादों किन्तु यूपीपीएलजों जाय दङ बेथ' दंखायो यूपीपीएलआ आरो गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय गुबुन गुबुन दोलोनिफ्राय ज' जानानै 25 to 30% भट मोननो थांगासिनो दङ दा नंखायनो आं बुंदों जे 15 समष्टिनि मादाव जोङो 10 निफ्राय 12 समष्टि देरहागासिनो दङ आरो 18 समष्टि हमोबा बाहेरावबो मोनथाम दङ जों 13सो समष्टिखौ जों देरहागासिनो दङ जिहेतु नोंथाङा दहाय बिबुंथियाव लाखिदों दि सिगिसुखौ खालामनाय मोनसे थासारि सोलिदों राजखान्थि जेराव थांदों बेयावनो बुंदो जे आइजोफोरखौ अरुणोदय दानगोन होननानै सिगिदों मायबा आसनि होआ होननानै सिगिदों दा आसनि होआ होनबाथ' बिनो सोर भट होनो अरुणोदय दानगोन होनबा सोर भट होनो दा बेखौ दाननायनि सिगाङावनो फेजेनना दोनबानोथ' लेथाया जोब्बायना दा ओंखायनो आं बुंदों जे आइजोफोरा गिनो नाङा जे आरो चिराङावथ' एबार कमन मेननि पावारखौ नुनो थांगासिनो दङ साफा सानै लिडारफ्रा ओरै जादों किन्तु कमन मेन जायखौ साधारन मानसि होननानै बुंदों जोंनि आइ आफा रायजो राजा बे चिराङाव सिडलियाव थांखि लाबाय जे यूपीपीएलखौनो देरहाहोगोन रनजित बसुमतारी बिथांखौनो देरहाहोगोन थांनाय 5 बोसोर इएम थानाय समाव गोबां खामानि बिथाङा मावदों रायजो राजानि थाखाय दा बेखौनो दिनै रायजो राजाफ्रा खाबु मोनफिनदों थांनाय बीटीसी इलेक्शनाव खाबु मोनाखैमोन जिहेतु बिथाङा बिनि बिजाथि नङामोन दा बिथाङा बिजेथि जानाय लोगो लोगो फिन खाबु मोनदों रायजोफ्रा पुरा भट होगोन 25,000 बांसिन भट मोननानै रनजित बसुमतारी बिथाङा दिसपुराव थांगासिनो दङ सिडली ओनसोलनि आरो बर' माहारिनि खामानि मावनो थाखाय बिपिएफ दलआ बुंदों दि नोंथांमोना बिसायख'थिनि सिगां मोनफ्रोमबो रिजाल्टआव देरो नाथाय रिजाल्टनि फिथाइनि उनाव नोंथांमोना जेनो बिथांमोननि सानखान्थिया गासिबो फेलार माने एबार नुगोन बिथांमोना बुंनायावथ' गासैखौबो बुंनो हायो किन्तु एबार नुगोन एबारनि रिजाल्टनि उनाव आं बिथांमोननि बाथ्राखौ बुंगोन थैंक यू नुनो मोनदों जे मोनसे समाव नोंथांनि एबा नोंथांनि दोलोनि यूपीपीएलनि साया लानानै गोबां मानसिफोरा गोबां सुबुंफोरा जिउ खुंदोंमोन बा पार्टी सलायदोंमोन दा दिनै बिथांमोना बारलांजोबनानै नोंथांमोननि पार्टीखौ खुरै मुजुगासिनो माने ओरैनो बार बारबाय थायोब्लाबो बिफांनि बिलाइ गोरानफ्रा सिरिबाय थायो बारहुंखा फैयोबा गोथां बिलाइफ्राबो सिरियो बिनि ओंथिया बे नङा जे बिफाङा थैगोन बिनि उनाव गोदान बिलाइ ओंखारो स' दालाइ मोनसे गानायजों बिलाइ गांनैसो सिरिनायजों बिफाङा थैया बिफाङा आरो गोख्रोंसो जायो दा यूपीपीएल होननाय बिफांखौ 2015 मायथाइयाव सासे बर'नि सानसुमै साननो हनो गोरों दैदेनगिरि लिरगिरि खन्थाइगिरि बेसेबांबा गोलावसिम साननो हाग्रा इउजि ब्रह्म बिथाङा बे यूपीपीएल दोलोखौ दादों जौ सेरेब सादा बिरि जाग्रा मानसि नङा 24 घन्टा हारिनि सानग्रासो स' यूपीपीएल होननाय बिफाङा एसेबां गोरलै नङा आरो बेवहाय फैनानै 2020 जों खामानि मावदों रोंगोरा नार्जारी जयन्त बसुमतारी आं फैदों दिनै दिपेन बर' बिथाङा फैदों दा नंखायनो बियो लासै लासै नुलांगोन जे यूपीपीएलआ बोरै खामानि मावो थैंक यू दा बेथ' थैगोन होनना बुंनायाथ' बे गाज्रि बाथ्रासो दा जोङो फुंनि मोनानि इसोरखौ फोथायो बयनिबो थाखाय आर'ज गाबो दा राजखान्थिनि थाखाय बिथाङा सोरबा मानसिखौ थैनायनिबो जुदि सिगियोबा बेथ' मोजां बाथ्रा नङा जोंथ' बुङा बेखौ राजखान्थि खालामग्रा मानसिया थैयो नामा
दा बेफोर बाथ्राया राजखान्थियाव बिथांमोना एक्सट्रिम लेभेलनि बुङो खिन्थु बिथाङाथ' बुंदोंमोन नङा आंनि बिसिया मालाबाबो इलेक्सन गेलेया नायबायल' था जाम्बाफोर होननानै नङा होमबा बेबो सैथो जाबाय नङा होमबा ओंखायनो नायबाय था বস্তিৰ কাৰণে যুঁজ দিবলৈ UPPL আমি দিছপুৰলৈ আহি আছো তো সেইকাৰণে মই আমাৰ উত্তৰ অঞ্চলৰ সকলো জনগোষ্ঠী ৰাইজক ধন্যবাদ জনাইছো আপোনালোকে যোৱা সময়ত আমাক আশীৰ্বাদ দিছিলে আমবজা কিন্তু সঠিক সিদ্ধান্ত ল'ব নোৱাৰিলে 5টা বছৰত বহুত কষ্ট পাব লগা হয় MLA যদি ঠিক নহয় MCLA যদি ঠিক নহয় নিজৰ মতলবত কাম কৰে ৰাইজৰ কাৰণে একো নকৰে অকল নিজৰ কাৰণে ভাবে তেনেহলে ৰাইজৰ একো লাভ নহয় তেনেকা মানুহবিলাকক বাছনি কৰি একো লাভ নাই তেনেকা মানুহবিলাক বাছনি কৰি একো লাভ নাই সেই কাৰণে শান্তি জিন্দাবাদ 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 ঐক্যতা জিন্দাবাদ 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 খৌসেটি জিন্দাবাদ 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 খৌসেটি জিন্দাবাদ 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 রঞ্জিত বসুমতারি জিন্দাবাদ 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 রঞ্জিত বসুমতারি জিন্দাবাদ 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 লেমেন বসুমতারি জিন্দাবাদ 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 রঙ্গরানাচারি জিন্দাবাদ জয়ন্ত বসুনি থাকাই জিন্দাবাদ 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 UPPL জিন্দাবাদ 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 রঞ্জিত বসুমতারি জিন্দাবাদ दा आङो सारखौ एसे जिरायनानै हजोंहाय बारा मानसिया प्रमद बर' जिन्दाबाद धन्यबाद